आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो खेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM आवास योजना ग्रामीण बेनि मोनसे बिग आपडेट मोजां खौरां लानानै फैदों। जाय बिथांमोना गोदान आइडि बानाय जाबाय आरो जाय बिथांमोना गोजाम अलरेडि आइडि मोननानै दंखायो, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों थाबैनो 2025-26 प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। अलरेडि बेयाव एमाउन्टआ सेंसन जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एमाउन्टखौ आं खोन्थाहरनि 1,30,000 बेखौ नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव पाक्कानि न' बानायनो बे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सेंसन जाबाय एमाउन्टआ 1,30,000 बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। जुदि नोंथाङाबो नोंथांनि नामखौ नैबे आं दा खोथानाय डेटा नैबे लिस्टआव दं नामा, नोंथांनि नामा, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो आङो बे भिडिअ'खौ नोंथांमोननो लानानै फैदों स्पेसियेलि। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायो अनलाइननो, नोंथाङा बेखौ अनलाइननो चेक बानायनानै नायनो हागोन। जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव दं, नोंथांमोना नैबे 2025-26 बेयाव नोंथांमोना थाबैनो एमाउन्ट नैबे 1,30,000 बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। नैबे नोंथांमोना नुनो मोनदों रांखौ। आरो बेयो सेंसन जादोंमोन, बेनो जोबथा जागोन। बेनि उनाव गोदाना जागोन। जोङो गोदाननिखौबो जों सावरायगोन। दा दे नोंथांनियाव गोदानै सार्भे बानायबाय बेखौबो जों सावरायगोन। दा नैबे 2018निनो बियो 10 अक्ट'बराव बेखौ सार्भे बानायनाय जादोंमोन। दा बेनि जोबथा एमाउन्ट नैबे 1,30,000 बेनि एमाउन्टखौ दा नैबेयाव रिलिज खालामथ'वाखै। थाबैनो बे एमाउन्टखौ रिलिज खालामगोन न' बानायनो। नोंथांनि नामखौ दंना गैया, नोंथाङा बेयाव बोरै चेक बानायनो आं बे प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नैबे जाय बिथांमोना 2018आव सार्भे बानायजानाय। आरो लोगोसे जोङो नैबे PM आवास योजना ग्रामीणनि गोदान सार्भेनि बागैबो जोङो सावरायगोन। आरो नोंथाङा रांखौ बोरैहाय मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला PM आवास योजना ग्रामीण स्किमनि रां सोनाय सिस्टेमा सोलायदों। नोंथांमोना नैबे एमाउन्टखौ हमना ला नैबे गभर्नमेन्टआ नैबे 1,30,000खौ जेब्ला रिलिज बानायगोन, नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे राङा बोरैहाय फैगोन बेनि प्रसेसखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। गोजाम गोदान बेनि मोननैनिबो प्रसेसखौ खोन्थाहरगोन। जुदि नोंथांमोना PM आवास योजना ग्रामीण स्किमनि न'नि फैसाखौ लानो सानदों, नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि नामा बे लिस्टआव फैदोंना फैयाखै? PM आवास योजना 2000 नैबे 25-26नि गोदान दा ओंखारनाय लिस्टआव, आं दहाय खोथानाय लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै? नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय दानिया गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन। नैबे PMGY रिपर्ट नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। गुगोलाव सार्च खालामनांगोन। नैबे फार्स्ट लिंकआवनो नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों होम। नैबेयाव होम मोनसे अपसन नुनो मोनदों, बेयाव क्लिक खालामनांगोन। जाय बिथांमोना 2018आव सार्भे खालामजादोंमोन, नोंथांमोननि दा लास्ट जोबथा बेयाव नैबे एमाउन्टआ सेंसन जादों। नोंथांमोना थाबैनो रां मोनसिगोन न' लुनो थाखाय। दानिया नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों आवास शप होननाय मोनसे अपसन, बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेनि उनाव नैबे रिपर्टआव नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन। रिपर्टआव क्लिक खालामनानै दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन, नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै न' मोननो थांगासिनो दं, नोंथांमोनाबो बेबायदि चेक बानायजागोन। जेब्ला नोंथांनि एमाउन्टआ सेंसन जायो, नोंथांमोना बेबायदिनो सिस्टेमजों नोंथांनि नामखौ नायजागोन।
दानिया बेयाव नोंथाङा गावबा गावनि स्टेट जों आसामखौ बेयाव सिलेक्ट बानायगोन। बेनि उनाव नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ जोङो सिलेक्ट बानायगोन। नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेबायदि जोबोर इजि प्रसेस बियो। बेनि उनाव ब्लक, बेनि उनाव नोंथांमोना गावबा गावनि VCDCखौ सिलेक्ट बानायनो नांगोन। VCDCखौ सिलेक्ट बानायनानै दानि नोंथांमोना इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो नायगोन नैबे 2025-26 आं दानि नोंथांमोननो बुंखादोंमोन 2025-26 आव गोदान एमाउन्ट सेंसन जादों जाय बिथांमोना 2018 आव सार्भे बानायदोंमोन। बेनो जोबथा जागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामखांनानै दानिया नोंथांमोना स्किमखौ सिलेक्ट खालामनांगोन। नैबे फार्स्टआवनो दं प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण, नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव केप्सा नुनो मोनदों। बे केप्साखौ नोंथाङा प्लास माइनास खालामनानै नैबेयाव बहायनांगोन। आं दानिया बेयाव बहायना होनि। केप्साखौ बहायखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना नैबेयाव बेनि डिटेल्सखौ नुनो मोनगोन। बेनिफिसारिनि नाम, नैबेयाव स्किमनि नाम, बेयाव गासैबो डिटेल्सखौ नुनो मोनगोन। दाब बेयाव डिस्ट्रिक्टनियाल' फैदों, गासैनियाबो फैयाखै। जाय थालांदोंमोन बिथांमोननिया फैदों। नोंथांमोननियाबो जुदि नामा दं नामा बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। दंबा दं, गैयाबा गैया। दानिया नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय। नैबे PDF फाइलाव नोंथांमोना थुनानै बेबायदि डाउनलड खालामबानो जाबाय। दानिया नोंथांमोना बेबायदि मोनसे पेज नुनो मोनगोन। PDFआ गेवनाय लोगो लोगोनो बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव नोंथांनि नामखौ नागिरबानो जाबाय। नोंथांनि VCDCनि साफ्रोमनिबो बेयाव नामा थागोन जायनि नामाव न'आ सेंसन जादों, न'नि राङा सेंसन जादों। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जब कार्डनि नाम्बार। जब कार्डनि नाम्बारा बेयाव मेन्डेटरि। आं बेनि बागै नोंथांमोननो दा खोथाहरगोन, आपडेट खोथाहरगोन। आरो हाउस सेंसन, नोंथांमोना हाउस सेंसननि स्टेटासखौ नुनो हागोन। नैबेयाव सेंसननि नाम्बारखौ नुनो मोनगोन आरो सेंसन डेट आरो एमाउन्ट सेंसन। एमाउन्टआ 1,30,000 बेखिनि एमाउन्टआ सेंसन जादों। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों इन्सपेक्सन डेट, लास्ट सार्भे इन्सपेक्सन खालामनाय नैबेयो 2018 आवनो अक्ट'बर मान्थआव बेखौ बानायदोंमोन। दा नैबे 2025-26 आव बेयो सेंसन जाबाय। नैबे एमाउन्टआ बेबायदि नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि दानिया आङो नैबे नोंथांनि न' सेंसन जानाय एमाउन्टखौ नोंथाङा बोरैहाय मोननो हागोन, गोदान गोजाम जाय बिथांमोना ID बानायदों नोंथांमोनाबो बे आपडेटखौ नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोथाहरनि नैबे एमाउन्ट हाबनायनि सिस्टेमा सोलायदों। बे जाहैबाय DBT सिस्टेमाव बेखौ सोनाय जायो। मानो होनोब्ला नोंथांनि जब कार्डजों नोंथांनि आधार नाम्बारा लिंक थानांगोन। अब्लासो नोंथांमोना नैबे एमाउन्टखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। मानो होनोब्ला दानिया आधारजों डाइरेक्ट बेंकआ लिंक थायो। बेखौ DBT सिस्टेम बुङो। बेबायदि जानानै दङब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। जुदि जब कार्डजों आधार नाम्बारा लिंक गैया नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना जब कार्डजों आधारखौ लिंक बानायाखै थाबैनो नोंथांमोना बेखौ बानायना लाबानो जाबाय ब्लकआव थांनानै। आरो नोंथांमोना आधारजों नोंथांनि बेंक एकाउन्टखौ लिंक बानायनो नांगोन। अब्लासो बे एमाउन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। गोदान गोजाम जाय बिथांमोना गोदानै ID बानायबाय नोंथांमोनाबो बे सिस्टेमखौ थाबैनो मावनानै लाब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअआ गोलाव जायो, बेनिनो नोंथांमोननो आं गोदान आपडेट लानानै फैबाय दं। जाय बिथांमोना गोदानै न' सार्भे बानाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।